खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बर' सावथुन महरगिरि गौतम सुंद'यै बिसाया दानसेनि हाबाफारिजों बीटीसी सरकारनि अनसुंथाइजों सावथुन आरो फावथायसालिनि फाव मावबादा एबा एक्टिं वर्कशप अन सिनेमा एन्ड थिएटारखौ दिनै क'क्राझारनि तितागुरियाव थानाय इरागदाव रायजोआरि नब्लाङाव बेखेवबाय। बे मावदाखौ बेखेवनानै होयो बीटीसीनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। बे एक्टिं वर्कशपआ 7 जुलाइनिफ्राय लानानै 3 आगस्ट 2023 खालारसिम जागोन। बे मावबादायाव बिसानि मोन 16 जिल्लानि आफादनिफ्राय सा 30 सोलोंसाफ्रा बाहागो लादों। किसी के साथ गले मिलना चाहता है गले मिलो। मत को वाला है स्टेप मत को वाला है वॉइस पे वॉइस गर्ल्स जोंनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोसानाय मेथाइ खननाय बा बायदि दामनाय देनायाव आखा फाखा आरो गोसो गुदुंखा। बेखौनो एसेबाव जोङो थुलुंगा होनो थाखाय आरो बिथांमोननो माखासे गुदि गियानखौ होनो थाखाय जोंनि बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशन बिथांमोना मोनसे मावबादा लानायनि खोथाखौ सिन्था खालामदोंमोन आरो बिथांमोननि सिन्था खालामनाय एबा सानखांथि बायदियै जोंबो बिटिआर सरकारनिफ्राय हेफाजाब होदों आरो दिनै नैबे क'क्राझाराव दान मोनसेनि थाखाय बे वर्कशपआ जागायबाय आरो आङो मिजिंथिगोन जायफोर सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोना बे मावबादायाव फैगोन बिथांमोना गावा सोलोंनो गोनां माखासे आयदाखौ बिथांमोना सोलोंनानै लानो हागोन आरो बेनि गेजेरजों जोंनि जायफोर जाखांबोनाय उन्दै फंबाय बिनानाव जायफोरा एक्टिं बा बायदि मेथाइ खननाय बायदिसिना दामनायाव गोसो गुदुं बिथांमोनखौबो जथेस्थ'खिनि थुलुंगा होगोन होननानै आं सानो। जायफोरा नैबे वर्कशपआव बाहागो लानानै जोबजासिम थागोन एबा क्लजिं सेरेमनिसिम थागोन बिथांमोननो जोंनि बिटिआर सरकार आरो बेनिफ्राय BCCA जथायै जोङो गांफा सार्टिफिकेट होनाय जागोन। जाय सार्टिफिकेटखौ लानानै बिथांमोना इयुननि खामानि एबा गुबुन जायगायाव नांगौ जानाय जायगायाव बिथांमोना बेखौ प्रडिउस खालामनो हागोन आरो बेजोंनो माखासे गावसोरनि जौगालांनायाव मददथि मोनगोन होननानै आं सानो। जों मोनसे स्टेप आवगायनाय बायदि मोनदों। बेखौ जोङो सिगांफोर लानो सानगासिनो दंमोन, नाथाय देग्लाय बोसोराव सरकारा जा मोनसे हेल्प खालामबाय। बे सरकारनि हेल्पजोंनो जों बे मोनसे गिबि जा बिसानि मोनसे वर्कशप बे वर्कशपखौ जोङो खुंनो हानाय जाबाय। दिनैनिफ्राय जागासिगोन मास मोनसेनि थाखाय जों कर्सखौ जेनेबा फुल प्लेजेड हिसाबै जों मोनसे कर्स डिजाइन खालामनाय जादोंमोन आरो कर्स डिजाइनखौ खालामदोंमोन जोंहा NSDN जयन्त नार्जारि बिथाङा खालामदों। बे मास मोनसेनि थाखाय जों बेखौ खालामनाय जादों आरो बे जोंनि दिनैनि बे वर्कशपआव खोब लिमिटेड पार्सना पार्टिसिपेट खालामदों। जोंनि जिखिनि एफिलिएटेड डिस्ट्रिक्ट 16टा डिस्ट्रिक्टनिफ्राय सानै जोङो हिन्जावसा सासे हौवासा सासे लेंहरनाय जादों। मात्र 32 जन बे सोलोंसाया बेयाव माने वर्कशप लानो बाहागो मोननाय जादों आरो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय एसे रोंखानाय एसे राखानाय बिथांमोनखौ जोङो लेंहरनाय जादों आरो बे हिसाबै दिनै बेयाव बे वर्कशपआ स्टार्ट जाबाय आरो बिथांमोननि जानाय थानाय सुबिदाफोरा गासैबो जानाय थानाय आरो सोलोंनाय सुबिदा रेसिडेन्सियेल जागोन। बेयावनो थागोन बेयावनो सोलोंगोन बिसोर मास मोनसेनि थाखाय गासैबो फ्रि जाजोबगोन। बिथांमोना बे वर्कशपआव बाहागो लाखांनायनि उनाव बिथांमोननि इयुनाव माबायदि खाबु जागोन? बे गोबां खाबु फैयो, खाबु मोनगोन बिथांमोना। जेनेबा जों सासे एक्टर बा एक्ट्रेस जानायनि थाखाय बा जिखुनु एक्टिं खालामनो थाखाय जिखिनि जोंनो गोनां जानानै दं बे गोनां जानाय बुस्थुखिनिखौ बिथांमोना बे वर्कशपनि थ्रुयैनो मोनखागोन।
दा जों जायखौ माने मेचियर्ड लेभेलनि एक्टर होननानै बुंनो हागोन आरो बे एक्टिं जों माखौ बुङो थियेटारावनो जा बा सिनेमायावनो जा जों जिखौ एक्टिं होननानै बुङो बे बुस्थुखौ बिसोरो मोजाङै बुजिना मोनगोन आरो बेयाव एक्टिंल' जानाय नङा माखासे जोङो केरियार गाइडेन्सजों लोगोसे जों किसुमान साफिक्सेस बुस्थु लाफानाय जादों जेरै यगा लादों जोङो मार्शियेल आर्ट लादों फिजिकेल मुभमेन्टनि आरो जेनेबा जोङो डान्स करिय'ग्राफार बा बे भइस डेलिभारि मेकआपनि बा करिय'ग्राफिनि बेबायदि माखासे बिथिंखौ जों लाफानानै बे कर्स डिजाइनखौ बानायनाय जादों आरो गतिके बिथांमोना बे वर्कशप फोजोबनायनि उनाव गावबा गावनो सासे रोंखा राखा सासे नलेज गोनां सुबुं सम्पद महरै बिसोरो गावखौ प्रेजेन्ट खालामनो हागोन होननानै जों सानदों आरो बेखौ जोङो मोनफा मोनफा डिस्ट्रिक्ट कमिटि दं बे डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों बेस्ट गावसोरनि जायगायाव थानाय गोसो गुदुं जायखौ हरथाव बेबायदियै जों सायख'नानै हरनो थाखाय डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दायित्व होनाय जादों आरो बे लेखायै बिथांमोना सायख'नानै हरनाय जादों